नोंथांमोनखौ आं चेनेलाव बरायबाय। दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। सासे समायना सिख्लाया मानो गाबदो? बेसे दुखुनांथाव गाबदो। गोसो नांथाबनाय गाबदो। गोसो सिंनिफ्राय गाबदो बिथाङा। सासे बर' सिख्लाया मानो गाबदो? नोंथांमोना बे भिडिअखौ मिथिनो लुबैदों जानांगौ। नोंथांमोना बे भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। होमबानो गासैबो खोथाखौ आं फारि फारि खोन्थाजोबगोन। फैदो लोगोफोर, भिडिअखौ जागायनोसै। सासे समायना सिख्लाया मानो गाबदो लोगोफोर? हसावगारिनि गाबदो, थारैनो गाबदोयो। एकदम गोसो सिंनिफ्राय गाबदो। जायनाव सेन्टिमेन्ट थागोन, जायहा गोसोआव अननाय बांसिन थायो गाबो। जायनाव अननाय थाया बि गाबा, गाबनाय फैया। जाय मानसिया गाबो इनाव बांसिन गोसोआव अननाय थायो। लोगोफोर, नोंथांमोना मिथियोबो जानो हागौ, मिथियाबो जानो हागौ। जाय मानसिया बांसिन गाबो इनाव बांसिन अननाय थायो। जाय मानसिया गाबा बेनाव अननाय थाया। बे भिडिअआ जाहैबाय लोगोफोर, बे भिडिअआ जाहैबाय मोनसे हलाव मोनसे सावथुन सोलिदोंमोन लोगोफोर। जोमै दाखा सावथुन। लोगोफोर, मोनसे हलाव मा सोलिदोंमोन? गोसोआव नांथाबनाय मोनसे भिडिअ। मा भिडिअनि मुङा? दाखा जोमै बर' सावथुन सोलिदोंमोन। सोलिगासिनो दंमोन। बेयावनो मा जाबाय, बै समायना सिख्लाया मा जादों? गोसोआव नांथाबबाय। भिडिअजों, गावनि काहिनीजों गोसोआव नांथाबबाय। बेयावनो बे सिख्लाया गोसो नांनानै गोसोआव हाबजोब्बाय। काहिनीफोरा गावनिजों मिलायजोब्बाय। बेयावनो बे समायना सिख्लाया गाबनाय जादों लोगोफोर। नोंसोरबो गाबो नामा लोगोफोर? गोसोआव नांथाबबा, माने काहिनी, नोंनि काहिनीजों आंनि बे सिनेमानिजों नोंजों गोरोबबाथाय बेयाव गाबिनि खोथायानो फैया। गाबो, आंबो गाबो लोगोफोर। नोंबो गाबगोन, आंबो गाबगोन। गोसोआव नांथाबनाय मोनसे भिडिअ बाथाय। बे भिडिअनि मुङा दाखा जोमै लोगोफोर। नोंथांमोनाबो नुगोन सार्च खालामबानो इउटुबफोराव। नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि मोनखो कमेन्टआव खोन्थाहरदो लोगोफोर। आरो नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो, जाहाथे आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैनो हायो।